बेले बेले हामबाय जोंनि प्रेस मिडिया रंनो दिनै जोंनि कालाजारि अंचल कमिटि बे खबजाक दिनै कालाजारि पन्चायतनि त्रिबायगपारा आरो तिप्रामथा ते सिपिएम याकारै जोंनि बानाव रमफायका 18 परिबारनि 52 भोटार जों बरंनो जोंनि डिभिजननि प्रेसिडेन्ट हायकेबा जोंनि दुम्बुरनगर आरडि ब्लकनि बिस चेयारमेन ते आं साकबायथां डिभिजननि सेक्रेटारि जों बरंनो जों लामसका ताय बुसखाङो जोंनि यां गंगानगर एवं रसियाबारियाव जों बार खबर रहै दङ जोंनि समयखौलगे आं दङ बागै जों बरंनो नामसमै आं दङ बुसखां किसु दिननि बिसिङाव तायबो गोबां भोटार जोंनि पार्टियाव जयनिं गैनाय अमन बागै जों समय रिमेयानो बागै ताबुक yang जों दुरा दुरि खायलाय दङ हानि बागै बुसखाङो ताय किसु दिननि बिसिङाव जों बरंनो जयन नानै होननाय जों आसा खायलाय दङ जोंनि डिभिजननि बुखाक्ति जतन हामबाय।